हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा मोजां मोना हाबा लाहोआ आइया आं जेखौ मोजां मोनो बेखौनो जोबोद मोजां मोनो मिथिबाय आं एखनबा गिखांनाय फैयो रेन्दाव जुदि जोंनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव बेरखाङाब्ला आं सोरखौ नायनानै थानो जुदि जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला आं जिउखौनो दान होगोन जुलि नङाब्ला गुबुन फारसे नोंखौ दोनखारलांगोन रेन्दाव उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय हांमा थायोब्ला थोद जाम्बि नों बेफोरखौ दानो दा सानथ'नाय रेन्दाव बेयाव नुजाफैनाय रायजो राजाफोर जों मानो गावखौ बेखार सानना लायो बेखार माने मा बेखार मानेथ' अलसियासो जोंनि जायगायाव गोबांथार जायगा दङ जाय जायगायावनाखि आबाद जाया मा जाया बेबादि दं दा बेफोरबादि जायगायाव जोङो थालिर बागान खालामनो हायो जोङो बेफोरबादि जायगायाव जोङो रबार बिफां गायनानै जोङो लाख लाख रां खामायनो हायो आरो जों बेबायदिनो हर्टिकालचार एबा फिथाइ सामथाइनि गोबां बागान जों खालामनो हायो बेफोरबायदि खामानियाव रिन्दाव मा लिरोमोनलाय नाजायो नामा बसुमतारी आच्छा दे रिन्दाव बसुमतारीया सासे जोंनि ओनसोलनि सासे आदर्श सेंग्रा BSc पास खालामनाय बियो फार्स्ट क्लास फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पजिशन लादोंमोन बियो खिन्थु बे साख्रि नागिराखै बियो मा खालायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि बेखार सेंग्राफोर दङ बिसोरखौ बियो खौसे खालायदों बियो कअपारेटिभ ससाइटि दानो थालिर बागान गायदों बियो जेरावनाखि एखेबारे बे जायगायाव खुनु खेथि बाथि जाया दा नायदो दिवा दिवा जिबायदि थालिर बागान गोजौ माननि गोजौ थाखोनि बा आधुनिक जायनाखि आदब खायदा बेफोरखौ बाहायनानै दिनै आबाद दैखांदों जायनिफ्राय दिनै लाख लाख रां खामायदों बे ससाइटिया आरो बेखौदि बिसोर मावदों बेवहाय जोंनि सरकारनि गोबां हेफाजाब मोनदों सरकारनाव बेबायदि आसनि दङ बेबायदि सेंग्राफोरनो बेखार सेंग्राफोरनो कअपारेटिभ ससाइटि दानायफोरनो बेबायदिनो मावना जानायनि बेबायदि गोबां आसनि दं रां मदद होनायनि आसनि दं मानो साख्रि नांगौ जोंलाय बेनिखायनो जोङो अलसिया जालाबायनो एबा गाव गावखौनो बेखार सानालासिनो जों बयबो आबाद मावनायाव जों गोसो होनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो हादरनि जौगानायाव जोङो बयबो बाहागो लानांगौ बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय हिन्द रायजोफोर जों हारिखौ खौसेथि आरो जौगाहोनोब्ला रोङैखौ सोलोंनांगौ आरो रोंनायखौ फोरोंनांगौ दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय दे जुलि जोंहा बे थालिर बिफांखौ सानैजों गायनि आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा Oh, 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 oh.
लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा अलसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो खाफाल हमनांगोन आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा नै बिमा नों खोथाखौ खोनादोंना खोनायाखै बबे खोथाखौ जोंना रिन्दावा खुदिरामनि फिसाजो जुलिजोंसो मोजां मोनज्लायोनो गोबां मानसिनि खुगानिफ्राय खोनाबाय आं दालाय माथो खालामबावनांगौसै बिसिनि मोजां मोनलायनायखौ बोखानांगौ लासिं सिं बे रिक्साबालानि फिसाजोंनो हाबा होनां दिनै खैरो बिथां फैगोन बिथांनि फिसाजोखौसो आङो बिहामजो लाबोगोन गथ'खौबो लाबोफागोन नामासै गथ'खौ लाबोथ'नाय नङा गावसोर बोराय आरो बुरै सानैजों फैग्रोनो नागिरदों सिनारि आइ दिनै नोंदानि थाखाय आलासि फैगोन थां नोंदाखौ खिन्थाहैथां बाजै गोदाननि खबर नामा आफा औ खिन्थाहैथां आं जोबोद खुसि आफा फाग्लि आदा दिनै बाजै गोदाननि खबर फैगोन बि हेपि प्लिज सिनारि आंहा गोसो गैया बाजै जुलि थानायखाय थाङाबा आफाया गाज्रि मोनगोन थु माबार थगर नोंथां सफैबाय गोजोन्थों सफैबाय गोजोन्थों जिरायदो गोजोन्थों खुलुमबाय जिरायदो नोंथां सिनारि आइ साहाया लाबोदो जाब जुबसो जाबाय नोंथां बेनो नोंथां आंनि दुइसिन फिसाया खुलुम हामबाय दे दे आइ राननानै होदो दे नोंथां लोंलायदो गथ'फ्राबा साबसे जाखो दाउथु जराफोर बायदि हिन्जावसा सासे हौवासा सासे सानैल' ए नै बेना आंना फिसाया हामाथ' सनमानबो लादियानो
आं सन्मानखौ लागोन आफा नाथाय आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा रिंदाव जों मन्दिर लुनो खुन्थिया गायसननायखौ बुखुना गारनो सानदों नङा होमबा नों आंनि बिखायाव जोर हाबोनानै दोननो नागिरनायाबो बे नोंनिनो पलिसि आफा आं मिन्थिगौ नों सोरजों मोजां मोनज्लायो नाथाय खबरदार बे निहाद रिक्सा सालायनानै जाग्रानि फिसाजोखौ आं जेब्लाबो बिहामजो हिसाबै गनायना लानो हानाय नङा मिथिबाय बे नोंनि सनानि न'खराव नोंबोदि अराय समाव मरजानानै थानो हागोन बे नङा आफा रिन्दाव नों जोबोद गोरों जाथारबाय नङासै प्लिज आदै आरो मादै आंहा मोजां मोननाय दंखायो आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा मोजां मोननाय होननायाबो खम नङा नोंथां बिदिब्ला जों थांलायलायदिनि थाथ'लायदो बिदिब्ला उनाव बुजिया बे बिदिब्ला उनाव खबर लालायलायनोसै नामा नोंथां दे बिदिब्ला थालायदो दे थांदो खुलुमबाय लेखा रोंदों बिमा बिफानि मान सनमान जादों आयै बिमाबो गोदो गोदो गोग्लैनानै दं हनै प्रेंगि मोखांसो मानसावगोन फैदोलै सिख्लाय नों रिन्दावखौ मोजाङै बुजायदो बुजायसेयावबो जुदि मानियाब्ला जुलिखौ थांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायहैदो गोसो थोलायनाय होनदोंहाय जायखौ गोसो होदों बेनिफ्राय साबसिन आरो माथो दंबावो आरो नों बेखौ खर' दैखांहोबावदोंसो रहाय मा हांगा दावरा हाय थरलि थरलि आनै साहाया दुंबायबा लाबोदो माथो दारि लालायगोन ना हौवा जानो गोसो दंमोन बियो सिख्लाय आरो दावखुमैनि खामानि जाथारगोन बियो र' नायगोन आं नोंसोर थलिखौ मा खालामना फैया थांनाय मानसिया गावगासिनो दङ खामानि मावनाया बिदि जायो एबाराव खनसे नोंसोरो बेबादि खालामबावोब्ला नोंसोरखौ होखानाय जासिगोन मिथिबाय प्रेंगे मोखांसो मानसावगोन रिन्दाव
मा आयै नों मोजां मोननाय सिख्लानि नामा मामोनलाय आफा? जुलि आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै आं मोजां मोननायखौ नोंसोर मानो मोजां मोना आयै मानो मोजां मोना जानो फिसा मोजां मोनो आंबोथ' नोंनिनो बिमा ना आयै आं जुलिखौ नङाबा रावखौबो हाबा खालामा आयै नों जुलिजों रायलाय आयै बिनि राव बिनि आखल बिनि महर जोबोरैनो माहि आरो गोमोथाव आयै जागोन फिसा आं नोंनि मोजांनि थाखाय मावगोन जुलि मादै फैफेरा जोंनि न'खराव र' मादै जिरायथ' आं साहा फुदुंहैनि नाङा मा फैफेराबाखि फैनाङा जुलि आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों नोंखि फिननाय होगोन मादै गोसोनि अनगायै जों बायदि गोरिबा मा होनो हानो आं हमनो हायासै मादै नों मा सोंगोन नों रिन्दाखौ दिनैनिफ्राय बावलांनांगोन रिन्दाव होननाय नोंनि गोसोआव फेरलेबसेबो थानो मोननाय नङा नोंनि गोसोआव रिन्दावनि सावगारिखौ नों दिनैनिफ्राय हुखोमोरनानै गारनांगोन आं रिन्दावखौ बावनो हानाय नङा मादै जायजों आं उन्दैनिफ्राय मोजां मोनलायबोदों बे मोजां मोनलायनायखौ नों सुनामिनि महर लानानै बुस्रांदासान मादै बुस्रांदासान बिदिबा नों आंनो मानो खोथा होआ नोंनि खोथाया फेरलेबसेबो बेसेन गैया नामा फिननाय हो जुदि आं बेखौ बुङोबा जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो बोस्रांनो नागिरदों मानो आंनि गोरबोनिफ्राय रिन्दावखौ सेनानै लांनो नागिरदों मानो जोंनि मोजां मोनलायनायनि मन्दिरखौ सिफायनो नागिरदों जवाब हो माबार जवाब हो नों सासे नेहाद रिक्सावलानि फिसाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया बेखौ मिथिखा आयै जुलिया मा बुंखो नों जुलिखौ बावदो फिसा मा बुङा आयै जुलिया आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों जुलि नों आइनि सिगाङाव मा बुङा नोंखि आंजों हाबा जाया थु नों आंजों थु मोजां मोननाया थैनाय थांनाय जेखौबो गिया Oh God!